Hai. माने जोबोद गोजोनथाव खौरां दाख्लि जेलाव गनाय जानाखि जोंनि एक्स एनडिपि बिथांमोन बिथांमोननि जेनाखि थांना थानायनि बेबस्था रिहेबिलिटेसन बेखौ दिनैहाय सावरायफैनाय जादों आरो दिनैहाय बेसेबांबा गोबावसैमोन थैनायनिफ्राय जों थांखांबाय बेबायदि ज' मोनसे फ्रेन्डशिप मोनसे बेरायनो मोनैयाबो जोंनि थाखाय मोनसे बिराद golden chance. Good morning लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नै साफागुरिनि फ्लाइअभारखौ नायदों नै बरिया जाबाय दे लोगोफोर गोजौजों थांबा साफागुरि ना मा फात्ताखौ मोनलायला नै गोजौआव नायबासो दा इउनिभार्सेल स्टुडिअ नुसिगोन ओरैहाय नै हिमालया हटेल ओइ बेखौ बेनार होनांगौब्रा आदै बिरदाव नायदोंब्ला बेखौ बेनार होलै गोजाननिफ्राय सिनायनाय नङा हिमालया हटेल होननानैहाय वेलकाम टु माय इउटिउब चेनेल लोगोफोर बरायबाय बयखौबो SN26 इउटिउब चेनेलावहाय आदा एसे मिनिहरदो दे एसे मिनिहरदो सिनायबायना लोगोफोर AP आसाम पुलिस लोगोसे ओरै सामथाय दं नै गारि सालायदों बांद्राय डिस्टार्ब होलां बेखौहाय ओइखौ इउ होनलायबा दे सिगाब देबा जादों दासो एस्कर्टजों थांदों बायदि मोनदों आङो लोगोसे दङ ओरै नेरसोन ब्रादार दङ आरो थमास ब्रादार ओमफ्राय उनावहाय दङ सावरायग्रा सार बिनि डिपार्टमेन्टखौ ब्रादार थमासआ खोन्थागोन सारना टटेल मोनथाम डिपार्टमेन्ट आर्बान डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्ट ओमफ्राय फुड सिभिल साप्लाइ एन्ड कन्जुमार एफेयार्स ओमफ्राय मोनसेबावा जाहैबाय लिगेल मेट्रलजि येस दा खोनाबाय नोंथांमोना दा सारनि एस्कर्टजों थांगासिनो दं गुवाहाटि सारमोना उनाव दङ लोगोसे दाख्लैसो रिसेन्टलि गबोनाय दावहारु बिथांमोना जोंजों लोगोसे दंफायो जों दा बिथांमोनखौ गुवाहाटियाव लानानै थांगासिनो दङ जिनाखि मोननांगौ रिहेबिलिटेसन बिनि थाखाय दायो गुवाहाटियाव थांगासिनो दङ सावरायग्रा सार दं बेयावहाय होबोबाय लागाव जोंनि गोजा गासैबो वाव एसे लांदां मोनदों नामा आं गैयिखाय ररा नोंसोरखौ आंसो दैदेनगोन ना एस्कर्टजों दे थाथ' दे औ सेंग्राफोर गोजा नै गासिबो थिन दं दा एसि दं दा बरिया दे औ साइमन बा मोजां मोनदोंना ज'खाय हाब गारि गोसोमजों दाजों समायफ्लेबायलै आदा साबसे दं नोंनाव साबसे दं सयजन गारियाखौ हायदोब नुलायखादों रा नोंनिखौहाय औ आदा हमस्रोलायखानांगौ आदा देन्जार नुखाबाय बेखौ एसे गाहायाव लाबावनांगौ खोन्थादो दे दिनैनि थांनायनि पारपसआ थांगोननि पारपसखौ दिनैथ' जों गुवाहाटि थांगासिनो दं एडिसिपि सारखौ लोगो हमनो दाख्लैसो जेलनिफ्राय फैनाय बिथांमोना जोंनि सायखं सारा गासिबो गावनि केडार हिसाबै गावखौ औ मोजां मोनदों ज'खाय नङा होमबा औ दे समायदों आदा गारि गोसोमजोंहाय आदा औ जोंनि माखासे मोननांगौ जायनाखि थांना थानायनि राहा लामा जेनाखि रिहेबिलिटेसन होननानै बुङो बेखौ जोङो मोनाखै दा बेखौनो जोङो हेरेन सारजोंहाय सावरायनानै जों माबोरै जायोबा मोजां सायखं सारखौ लानानै जोङो सावरायगोन दे हेल' आदा दे माथो गिसिबसो सिबनाय जाखो गिसिबसो सिबनाय नुबाय आं हरैहाय एसि होना होदों खस्थ' खालामनाङालै गावसोरनो बुंदों एसिखौनो जानो हाया एफाबो एसि हजोंहाय नन एसियाव थाबाय नालाय सुदेम ब्रादार आच्छा फन रायलायदों ना आदा खानायखौ बिदिनो लाबाय थासिगोन दानसै
दसे सम औ दे ओरैनोसो सोंदो आदा जेबो साननाङा आदा दे इनसेक लायाखैना नोंजों दहाय दे अ नै आंना रेडि जाबाय स्कटना हनै जिर' बेलेन्स ना ब्रादारमोनहा दा फनानो गैया बिमाफोरनि फनखौसो लानानै फैदों गावबागाव गामियाव एसे दायथ' लादो माहाजोनफोरा फन गंफाफोर बायना होदो एसे नायनानै होदो सोरनाव बिनो मानो गोदान सोदां 10 बोसोरनि उनाव जेलनिफ्राय फैदों दायथ' लादो दे आंनिफ्रायबो रिकुवेस्ट खालामबाय टटेल 8था गारि वाव समायदोंना लोगोफोर नों थांला सारजोंहाय नों थांदो रा सारजों आंना बेयावनो थिगखालै इउआवनो गोदो केमावबो बिनो सालायोमोन दै सनाय केमावहाय बाहागआ बिनि जोबखामोन गारि सालायनाया नङा बाबा औ गोबावै सालायनांदों खय बोसोर सालायनाङा नोङो बोसोरब्रै फुरा नों एसे उसुबिदाबासो गुबुना सुबिदा मोनोमोन खोमा फार्स्ट लिस्टआव बेनो खोमा सालायग्राया खोनासङो मोजांल' मोनखायो दाबा गानाखौ नांबोनाय दा गावसोर बेखौल' खोनासङो मोजां मोनो दोंसे बे गान खौनो औ खेबथाम खेबब्रैसो खोनासङो सोरो सारा सार सावरायग्राया आदसा बरिया दासो मिथिदों आङो सम सम जाखांफैयो बिजनि टल गेट मोनफैबाय नै दायो 8था दं होनना बुंखादो आदा लाखि गारिखौ 8था हेल' 8था दंखायोलै नै लाइननो अमाया थैफैजोबखो ना माखोरा ए पामसार थुफैदों गरम बारा जाबाय नुहुरजोबाना थेवबो नाजाबाय बे जोंनि गोजा बे गासिबो 8थासो दङ सफैजोब्बाय नै 9था जाबाय बाक्सानिफ्राय फैदेरबाय सांसारियाव क'क्राझार ब्रान्स बाजारावहाय ओंखाम जानो थाथ'बाय नै फैलाबाय नै गासैबो वाव बाजै हटेल बुंफैजोब्बाय दै बाजै हटेलानो नै जायगा जाजोब्बाय ओइ बा गोबावसोमोनलै नोंखौ लोगो मोनैया औ ओरै मोनथ'वाखै माथो गैया माथो नोंसिनि दाबो सहैयाखै नोंसिनाव सहैगोन र' बाजै हटेलनि ओंखाम मोनजाया बेसे गोबाव जाखोमोन आदा जेल जायैनि सिगांबो मोनजाखायाखै नोंदां गैया हाग्रायाव खारबाय बहाथो मोनजाखो गैया नोंलाय बेसे गोबाव जाखोमोन हा जेल जायैनि सिगां मोनजादोंना मोनजायाखैमोन नों बाजैनि ओंखामखौलै हा 17 बोसोर दिनै जादो नोंलाय आदा हाग्रायाव थाबोनायावलाय बहाथो बाजैनि ओंखाम मोनजानो ने गैयामोन औ 17-18 बोसोर बाजै हटेलनि ओंखाम मोनजायि ओमफ्राय बेलाबलायजासिनो अ सारालाय माथो डिउटिसो होदों नामा बेलाय सोर मोनजादों मोनजायाखै बसा नायबायगासिनोसोलै आसोला अ जाना दा जाखावना हो नारजि अमा फेभराइट नों जाथ'वा एसे नायनायसै नामा नोंलाय दे आदा दे आं बिहरबाय मैथाजों नाजों जानोसै आं
सफैबाय नै आंना आइये मैथाजों नाजों नै जाहरनोबा बियानो जाहर गोखै हेल' आदा बिथांखौ कन्टेक्ट खालामनानैहाय दिनैहाय बुकिं खालामहरबाय बाजै हटेलखौ 50 जनसो जाबाय खोमा ना 50 जनसो जादों खोमा ना मानसिया 53 काहिलिपारायाव सफैबाय जों बेखौ नायनो लाग्रो अफिस अफ द डाइरेक्टर अफ हायार एजुकेसन आसाम काहिलिपारा बिनि अपोजिटआवनो दङ एसपि ब्रान्च हेडक्वार्टार दै बेनो काहिलिपारायाव एडिजिपिनि चेम्बारा बेयावनो दा सावरायग्रा सारजों लोगोसे सेंग्राफ्राबो बेयावनो हाबहैबाय आदालै दिनैनि पारपसखौ एसे खोन्थादोब्रा रायजोफोरनो दिनैनि पारपसाथ' ओरैनो नै दाख्लैफोर जेनोखि जेलनिफ्राय गोदान बिसोरो रिहेबिलिटेसन मोनाखैमोन नालाय क्राइटेरियायाव गोलैथ'वामोन केस गोनांखाय दा बिसोरो जेलनिफ्राय फैनायखाय बा बिसोरनि केसा उइद्र' जाजोबनायखाय बिसोरो नर्म्सआव गोलैबाय बेखौनो दा जोंनि सावरायग्रा सारा जयैनो लानानै फैदों आरो बिसोरनि सेफखौ मोननायनि लामायाव फैहोदों आरो बिसोरखौ उइदिन सर्ट पिरियडनि गेजेराव मोनहैसिगोन आरो सारा बेखायनो बे एसबि ब्रान्च एडिजिपि अफिसाव लिंनानै लाबोजोबदों गासैबो सेंग्राफोरखौ दा सिङाव दं बिथांमोना औ सिङाव सावरायगासिनो मा सावरायो गावसोर सावरायनानै लाथोंसै दायो जोङो गुवाहाटीनिफ्राय फैबाय दिनैनि फैनायनि पारपसखौ सारानो नोंथांमोननो दा मोनथिहरसिगोन हाय माने जोबोद गोजोनथाव खौरां दाख्लै जेलाव गनाय जानाखि जोंनि एक्स एनडिपि बिथांमोन बिथांमोननि जेनाखि थांना थानायनि बेबस्था रिहेबिलिटेसन बेखौ दिनैहाय सावरायफैनाय जादों गुवाहाटीयाव आरो जोबोद मोजां पजिटिभ आरो लगे लगे जेनाखि रेसपन्स होनांगौ बिराद कुइक रेसपन्स होदों आरो लगे थानायफोरखौ लगे चेकखौ हरखानाय जादों गोजोननाय मोन्दों आरो दिनैहाय बेसेबांबा गोबावसैमोन थैनायनिफ्राय जों थांखांबाय गोदान लामा जोङो दिनै आवगायनो माबाबाय हान्थिबाय आसा खालामदों मानसिफ्रा दाबो थिगानो देहा थिगानो साननाय हनाय थिग दं समाजाव बिथांमोना निस्सय गोहोम खोख्लैगोन आरो समाजाव मोजां खामानि मावलांगोन होननानै आं फोथायनाय दं मानोना हारि आरो गासैखौबो फोथांना लाखिनायनि जेनाखि जुजिनाय बिथांमोना जोबोद खस्थ' खालामबाय आरो हाजासे दिनै बिथांमोनखौ धन्यबाद आं जासिबाय गासिबो फैजोबदोंना सार दिनै 45 जन फैनाय जादों माखासेफ्रा मोनबाय आरो माखासे उसुबिदा न'खराव थानायखाय फैनाय जायाखै गासैबो जोङो जयै खेबसे बेरायनो बेबायदि जों माब्लाबाबो फ्रेन्डशिपखौ जों मोनासैमोन माखासे बायराव माखासे जेल सिङाव थानाय जादोंमोन दिनै बेबायदि ज' मोनसे फ्रेन्डशिप मोनसे बेरायनो मोनैयाबो जोंनि थाखाय मोनसे बिराद गल्डेन चान्स आरो समायदों सार आरो जोबोद गोजोननाय मोन्दों हामबायसै सार नोंथांमोना दा सारनि खुगानिफ्रायनो मोनथिनो मोनखाबाय स' आं भिडिअखौ गोलाव खालामले दै लोगोफोर भिडिअखौ बेखिनिसिमावनो आं फोजोबसिगोन आरो खोनानो मोन्दों सार फेरेंगानावहाय जानायनि बेबस्था खालामदों होननानै आं मिथिनो मोन्दों जों थांगोन ना थांबाथाय जिखुनु बेयावनो फोजोबबाय दे लोगोफोर see you in the next vlog